दिनै आंनि बे YouTube चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बेनो जादों आसाम केबिनेट मन्थ्रिफोरनि जा डिपार्टमेन्ट सालायो बेनि बादै आं नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। दासान्दि मिथिनायाव आसाम केबिनेट मन्थ्रिया 16 दङ। बे 16 केबिनेट मन्थ्रिफोरा मा डिपार्टमेन्ट लानानै सालायो बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। थ' बिदिब्ला फैदो। गिबियावनो दङ मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा। बिथाङा दासान्दि आसामनि CM बा चिफ मिनिस्टार। बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों 1 नम्बरावनो हम डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव पार्सनेल डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव दङ पाब्लिक वर्क डिपार्टमेन्ट, 4 नम्बराव दङ एनी आदार डिपार्टमेन्ट नट एलटेड टु एनी मिनिस्टार। बे मोनब्रै डिपार्टमेन्टखौ बिथां CM बा चिफ मिनिस्टारा दासान्दि सालायो। नेक्स्टआव दङ रन्जित कुमार दास। बिथांनि डिपार्टमेन्टआ जादों पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट। 2 नम्बराव दङ फुड एन्ड सिभिल साप्लाइज एन्ड कन्जुमार एफेयार्स। 3 नम्बराव दङ जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन डिपार्टमेन्ट। बे मोनथामखौ रन्जित कुमार दास बिथाङा सालायो। 3 नम्बराव दङ उतुल बरा। बिथांनि डिपार्टमेन्टआ जादों 1 नम्बरावनो एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव दङ हर्टिकालचार डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव दङ एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्ट, 4 नम्बराव दङ बर्डार एरिया डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट, 5 नम्बराव दङ इमप्लिमेन्टेसन अफ आसाम एकर्ड डिपार्टमेन्ट। बे मोनबा डिपार्टमेन्टखौ बिथां उतुल बराया दासान्दि सालायो। 4 नम्बराव दङ उरखाव ब्रह्म। बिथाङा मा डिपार्टमेन्ट सालायो आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। थ' 1 नम्बरावनो दङ बिथांनि डिपार्टमेन्टआ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट। बेनिफ्राय 2 नम्बराव दङ सयल कनजारभेसन डिपार्टमेन्ट आरो 3 नम्बराव दङ वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट। बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ UG ब्रह्म बिथाङा बेखिनि डिपार्टमेन्टखौ सालायो। बेनि उनाव दं 5थि नाम्बाराव दङ चन्द्रमोहन पाटवारी। बिथांनि डिपार्टमेन्टआ जादों 1 नम्बराव इनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट डिपार्टमेन्ट, 2 नम्बर एक्ट इस्ट पलिसि एफेयार्स डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव वेलफेयार अफ माइनरिटिस डिपार्टमेन्ट। बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ बिथां चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा सालायो। दायो दङ 6 नम्बर। 6 नम्बराव दङ परिमल चक्रवर्ती। बिथांनि डिपार्टमेन्टआ जादों ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट, फिसारिज डिपार्टमेन्ट एन्ड एक्साइज डिपार्टमेन्ट। बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ बिथाङा सालायो। बेनि उनाव दङ 7 नम्बराव दङ केशव महन्त। केशव महन्त बिथाङा सालायो। 1 नम्बरावनो दङ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव दङ मेडिकेल एडुकेसन एन्ड रिसार्च डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव दङ साइन्स एन्ड टेक्न'लजि डिपार्टमेन्ट एन्ड 4 नम्बराव दङ इनफरमेसन टेक्न'लजि डिपार्टमेन्ट। बे मोनब्रै डिपार्टमेन्टखौ केशव महन्त बिथाङा सालायो। दा दङ 8 नम्बर। 8 नम्बराव दङ रनेश पेगु। रनेश पेगु बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों एडुकेसन ब्रेकेट हायार सेकेन्डारि एन्ड एलिमेन्टारि डिपार्टमेन्ट। 2 नम्बराव दङ ट्राइबेल वेलफेयार डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव दङ इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचारेल डाइरेक्टरेट अफ लाइब्रेरि एन्ड मिउजियाम। बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ बिथां रनेश पेगु बिथाङा सालायो। बेनि उनाव दङ 9 नम्बर अशोक सिंघाल। अशोक सिंघाल बिथाङा सालायो 1 नम्बरावनो हाउजिं एन्ड आर्बान एफेयार डिपार्टमेन्ट। बेनि उनाव दङ इरिगेसन डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव इरिगेसन डिपार्टमेन्ट। बिथाङा मोननै डिपार्टमेन्टल' सालायो बिथां अशोक सिंघाला। बेनि उनाव दङ जगेन महन। जगेन महन बिथाङा बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों रेभिनिउज एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्ट। बेनिफ्राय 2 नम्बराव दङ हिल्स एरिया डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट। बिथां जगेन महन बिथाङा मोननैल' डिपार्टमेन्ट सालायो। बेनि उनाव दङ
11 नम्बराव दङ सन्जय किसान। सन्जय किसाना मा डिपार्टमेन्ट सालायो? 1 नम्बरावनो दङ वेलफेयार अफ दि ट्राइब्स डिपार्टमेन्ट एन्ड 2 नम्बराव दङ लेबार वेलफेयार डिपार्टमेन्ट। बिथाङा मोननैल' डिपार्टमेन्ट सालायो। बेनि उनाव दङ अजन्ता नेव 12 नम्बर अजन्ता नेव। बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों फाइनेन्स डिपार्टमेन्ट एन्ड 2 नम्बराव दङ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट। बिथां अजन्ता नेवगा मोननै डिपार्टमेन्ट सालायो। बेनि उनाव दङ 13 नम्बराव दङ पीयूष हाजरिका। बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों 1 नम्बराव वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव जादों इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव जादों पार्लियामेन्टारि एफेयार्स डिपार्टमेन्ट, 4 नम्बराव दङ ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट डिपार्टमेन्ट। बे मोनब्रै डिपार्टमेन्टखौ बिथां पीयूष हाजरिकाया दासान्दि सालायो। बेनि उनाव दङ 14 नम्बराव दङ बिमल बरा। बिथां बिमल बराया मा डिपार्टमेन्ट सालायो? 1 नम्बरावनो दङ इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइज डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव दङ कालचार एफेयार्स डिपार्टमेन्ट। बिथाङा मोननै डिपार्टमेन्ट सालायो, मोननै डिपार्टमेन्टल' सालायो। बेनि उनाव दङ दाखालि बावैसो मोननाय सोसननानै लानाय केबिनेट मिनिस्टार। बिथां जादों श्रीमती नन्दिता गारलसा। बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों पावार डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव दङ कर्परेसन डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव दङ माइन्स एन्ड मिनारेल्स डिपार्टमेन्ट, 4 नम्बराव दङ इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्ट। बिथाङा मोनब्रै डिपार्टमेन्ट मोनदों दासान्दि। बेनि जोबथारनायाव दङ 16 नम्बराव दङ जयन्त मल्ल बरुवा। बिथाङाबो दाखालि बावैसो थिसनजानानै लानाय केबिनेट मिनिस्टार मोनदों। बिथांनि डिपार्टमेन्टफोरा जादों 1 नम्बरावनो जादों पाब्लिक हेल्थ इन्जिनियार डिपार्टमेन्ट, 2 नम्बराव दङ स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्ट्रप्रिनियरशिप डिपार्टमेन्ट, 3 नम्बराव दङ टुरिज्म डिपार्टमेन्ट। बिथां जयन्त मल्ल बरुवाया मोनथाम डिपार्टमेन्ट सालायो। थ' बिदिब्ला 16 आसाम केबिनेट मिनिस्टारफोरनि जा मा डिपार्टमेन्ट लाना सालायो बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय बा शेयार खालामबाय। थ' बेखिनियानो दिनैनि बे जा आसाम स्टेटनि केबिनेट मिनिस्टारनि डिपार्टमेन्टनि सायाव फोरमायनाय भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।